खामानिखौ आरो जेखौ मावथावा जेखौ बुंथावा बेखौ बुंनानै जों मा खारग'गोन नामा? बे बिसारगिरिनिफ्राय जों खारग'नो हागोन नामा? इसोरनि नोजोरा सोमोनांथाव, रावबो खारग'नो हाया। हाजोफोराबो नोंथांखौ थाखोमानो जायगा होनाय नङा, बिबो लांदांसो खालामनानै होगोन। जेरावबो थाखोमानो जोंहा जायगा गैया। मानसिया मोजां गाज्रि जेखौखि मावा मानो एकदमबारे हिसाब होनांगोन होनदों इसोरनि सिगाङाव। जोङो उपदेशगिरि 12नि सिदआव फरायब्ला मोननो हायो। जेखि मावा मोजां मावनायनि थाखाय बान्था मोनगोन, गाज्रि मावनायनि थाखाय साजाखौ मोनगोन। अनज्लायग्राफोरजों एकदम बिसाराव गोग्लैगोन। मोजां गाज्रिनि हिसाब होनो नांगोन। आरो जोङो नुजा होजानायनि 20 अयदा 12निफ्राय 13आव जों फरायब्ला मोननो हायो। जों बेखौ फरायनानै खोनासंनि दे मा होनदों बेयाव। बिनि उनाव गोथै उन्दै गेदेर बयखौबो सिंहासननि सिगाङाव फसंनानै थानाय नुबाय। बिजाबफोरखौ खेवनाय जाबाय, गोथांनि बिजाबखौबो खेवनाय जाबाय। गोथैफ्रा गाव गावनि मावनाय बादि जेरै लिरनानै दोनजादों बेबादिनो बिसार खालामजाबाय। लैथोआव थानाय गोथैफोरखौ लैथोआ गथायनानै होबाय। थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआबो गावसोरनियाव दंनायफोरखौ गथायबाय। साफ्रोमबो गाव गावनि मावनाय बादि बिसार खालामजाबाय। अनज्लायग्राफोर जहन्नो नुजा होजानाय नैबे बिजाबाव जों बेखौनो मोननो हायो। जाय मानसिफोरा दैयाव गब'नानै थैदोंमोन, सागोराव गब'नानै थैदोंमोन, बे सागोराव बे मानसिखौ दिहुननानै होगोन। जाय जुनादआ जाय मानसिखौ जादोंमोन बे जुनादआ फियननानै होनांगोन। गासैबो हिसाब होनांगोन। सानदों नामा सोरबा गथ' देरफुनायफोरखौ नोरगाव थांनाय नङा होननानै? जों बाइबेलाव रोखा रोखा फरायनानै मोनदों। गेदेर उन्दै इसोरनि सिगाङाव गसंनांगोन। मानोना बुजिनो रोंनाय गथ'फोरखौ फोरोंनांगौआ जोंनि दायथ'। जों बिसोरखौ मोजां लामायाव इसोरनि बाथ्रा फोरोङाब्ला जोंनि फिसाफोराबो उन्दै गथ'फ्राबो थांगोन। ओरैबायदि आंहा 3 बोसोर 3 मासनि फिसाला दङ। बे गथ'खौ आङो ओरैबायदि खालामफ्राङोमोन सिगां, जास्ट ओंखाम जानायनि सिगां बेखौ नायहोयो, जोंहासो प्रार्थना खालामोमोन। नाथाय बुजिनो मोनबाय उनाव आं बेबायदि बिनो प्रार्थना बिनायखौ दिन्थिबाय थायोब्ला जेबो जानाय नङा। बेखौनो आङो बिनो थोननांसिगोन। दा ओंखाम जायोब्ला बे गथ'आ बिनांगौ। ओरैबायदि उन्दैसिनाव जि मोजां बियोमोन, दा एसे देरबाय ओरैबायदि आसरित मोनो जोङो। जेब्ला ओंखाम जानो प्रार्थना बिनो थोनो होमब्ला माबा माबि अरना होबाय थायो। नायदावनानै बायदिसिना खोथा बुंग्रोबाय थानानै गोबावनि उनावसो बियो। एकदम नेथाबनांगौ। जेब्ला जों धैर्य गैले नेथ'ले होमब्ला गनायसैना बिराद मिनिनोसै आरो खुसि जानोसै। नों बि होनलायनो रोंथारबाय। अनज्लायग्राफोर बेबायदिनो आरोना जोंनि गथ'फोरा एकदम गनायखौ बोरै गगोन नैबेखौ नायगिरो। आरो बबे जिउआ बेबायदि दैदेनो बेखौबो साननो गोनां। मैयाबो नोंथांमोना ओरैबायदि दग' मग' जादों। जोंनि आबौ बिसब बोराइया बेयाव गसंब्ला बुजिदोंना बुजियाखै? बुजिदोंबो होननो हाला, बुजियाखैबो होननो हाला। बुजिदों होनना माखौ बुजिदों होनजाब्ला मा होननाय नोंसोरलाय? नोंसोरहाथ' गोसोआव बिराद माने साननाय दंखासै। बुजियाखै होननाबो माखौ बुजियाखै? दा बेनिखायनो नोंथांमोना बिराद दग' मग' जादों। आं मिनिनो ओंखारबाय थादों आरोना। बेबायदिनो जायो। माने जों गोसोनिखौ फुरा रोङाखैब्ला रोङाखै, बुजियाखैब्ला बुजियाखै, जों फुरा खोन्थानो लाजियो। अनज्लायग्राफोर जों लाजियो। बेबायदिनो जों इसोरनोबो बियो जों गथायजोब्बा हमथानानै लाखिबावो जोंनि गोरबोआव गोसोआव। जोङो जेखौ इसोरनो बुफ्रुनानै होजोबनांगौ बेथ' मोनथिजोबखायो। आं फिसा दोनखौ माब्लाबो नै थाबावबाय बे नुजोबखायो। जोङो लाखथाबबाय थायो। बिनिखायनो जोंनियाव फुरा खामानिया जाया। अनज्लायग्राफोर ना सारग्रा मासुवाया माबायदि ना सारो? जेआखौ सागोराव ओरैनो गाहरो नामा?
गाहरा दाना हमथायो दुरुं गोलाव खानानै लाखायो मालाय जेखौ ज्राव सारबा बे दुरुंजोंसो ओरै बोयो जोंबो पापखौ बिदिनो बियो गोबां ना बायदिसिना लानानै फैयोना जेयाव नांनानै फैजोबो होमब्ला बुरजा ना मोननोसै बायदिसिना मोननोसै जोंबो बे फिसा पापखौ लानोसै फिसाखौ दोनखोमानोसै बे फिसायानो गिदिर खामानि मावनोसै आरो जोङो मोननो गोनां बोरखौबो जोङो मोना अनज्लायग्राफोर बेनिखायनो जोङो बे गोसोआव जोंहा जा दं इसोरनो एकदम बेखेवनानै होजोबनांगौ बेखेवनानै बुफ्रुनानै होजोबनांगौ इसोरा अब्ला सोमोनांथाव खामानिखौ मावो अब्ला जों दहाय रायलायदोंमोन गथ' उन्दैफ्रा बिसार खालामजानाय नङा खालामजागोन अनज्लायग्राफोर जोंनि गथ'फोरा मा फोरोङो बेखौ गोसोआव लायो माखौ नुयो बेखौ खोन्थायो नंखाय बुङा बिसोरो मानोना बिसोरो सोलोंदोंसो नोंनिफ्राय आंनिफ्राय बिसोरो सोलोंदोंसो बिसोरो हारसिङै रोङा जेखौ नुयो बेखौनो खोन्थायो अनज्लायग्राफोर बेनिखायनो जोङो गथ'खौ राइट डाइरेक्सन होनो थाखाय नंगौ सैथोखौ फोरोंनो खोन्थानो दिन्थिनो थाखाय जोङो थाम थिम जानांगौ जों थाग थियारि जानांगौ नोंथाङा माबायदि प्रार्थना खालामो नोंनि फिसाखौनो दा दिन्थि नाथाय बिसोरखौ स्पटआवनो जायगायावनो मोगथाङावनो प्रार्थना खालामनो फोरोंनांगौ बुंहोथारनांगौ खुगाजों दिन्थिब्ला जानाय नङा ओरैनो मोनसेमान थागोन बिसोरो गोसोआवबा माहा थांगोन मोनथिया मोदोम सह'आल' थालांगोन बेनिखायनो जोङो ओरैनो जोङो दिन्थिनायजों नङा एकदम बिसोरखौ फर्सबो खालामनो गोनां जायो मानो नंगौ सैथोआव दैदेननो थाखाय एकदमबारे जों बिसोरखौ